प्रान्जल नार्जारि फान्थाव बाबाखो जुदि जोङो सारि गान होनानै गुस्थियाव लिबिस्टि आखायाव आसान गान होनानै जुदि जालुकबारि बास स्टेन्डआव जुदि फैसा बिनो हेंगार हरोब्ला किन्तु बिखो हिज्रा बायदि नुगोन सलिड माल नुगोन खयनो बियोलै फैखांबा मानो गारनो ओमफ्राय मानो ब्रेकआप खालामो जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय रोन्दाफोर खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन बड'लेण्ड टाइगार बोरमा जाम्ब्रा फान्थाव गेसावनि सायाव आरोना थ' जोंना प्रान्जल ब्रादारखौ ओरैबायदि बखिदों आरोना बियो माने दारियाबो बोरमा फान्थिनि जाहैदों जोंना प्रान्जलनिया ना बोरमा फान्थिनि दारि बायदि दोङो हैद सरि बोरमा फान्थिया दारि थायो नामाथाय बोरमा फान्थानि बायदि दारि दोङो बाय ओमफ्राय आरो बेखौहाय माने सारि गाननानै ओइ जालुकबारियाव माने फैसा मागिहैनो थिनदों बियो बुरबक जाम्बाया फान्थाव गेसाव बड'लेण्ड टाइगारा हा खिन्थु ना खोथाया ओरैबायदिसो रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिखायोना बेखौहाय हारसा हिन्जाव लानानै बे हारसा हिन्जावनि सिङाव सारि सिङाव हाबनानै बिदि खालामबाय थाग्रा इयो बोरमा जाम्बाया फान्थाव गेसावा बुरबक साला नों बिदि होननो समायो प्रान्जलखौहाय हा नोंसो माथो मालाबा मोनायाव हिन्जावजों सारि गानहोजानानै बेरायहोजायोनो माथो गामि हा बबेबा बाजार बेरायहोजालाबायोनो माथो मालाबा बुरबक सारि गानग्रा साला नोंनिया मेलेमा माने बेलेग जालांबायलै नोङो फारौ बेदर जायै हा हारसा हिन्जाव लानानै फारौ बेदर जायै माने नोंनि साननाय हनाया ब्रेनफ्रा सोलायलांबाय बुरबक बोरमा जाम्बा हा नाफाम सिखाव साला नों बे अमाखौ नुदोंना बे अमाखौ नुदों हा जों अमा जाग्रा बर' प्रान्जला बेफोरबायदि नङा मिथिबायना गामसा गानग्रा दाद जांगिरा बर' सेंग्रा हारिनि खोथा सानग्रा हा हारिनि बाथ्रा बुंग्रा हा हारिखौ फोजाखांग्रा प्रान्जल हा नों मिथिया नामा उल्थां फाल्थां खोथा होनलाबायनाङा बुरबक आर'नाइ लाग्रा खर'आवहाय गोदनायावहाय गामसा गानग्रा दाद जांगिला बर' सेंग्रा नों बायदि हारसा हिन्जाव लानानै माने बर'नि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थाग्रा नङा जाम्बा बुरबक फान्थाव गेसाव नाफाम सिखाव बड'लेण्ड टाइगार लायनो बियो सैमा साला बड'लेण्ड टाइगार नों लानो समाया बुरबक सारि सिङाव हाबनानै बिदि खालामबाय थाग्रा मानसिया लाब गैया हा साला मालायखौसो उल्था माने सारि गाननानै फैसा मागिलाबायनो थिनदों बे साला हा दारिया बोरमा फान्थिनि मानि होनलाबायदों बियो बुरबका साला गावनिया साला बै हारसा हिन्जावनि नै बेबायदि बुस्थु सिंनि बायदि नालाय दारिया बोरमा जाम्बा साला बर'खौ बिदि बखिनो फैनाङा नोङो फारौ जाग्रानि जात बड'लेण्ड टाइगार फारौ जाग्रा साला बुरबक जाम्बा जों बिदिखौ सैयालै जाम्बा बिदिखौ सैया नोङो बेफोरबायदि बर'नि माखासे एगेन्स्ट खोथाफोरखौ होनबाय थानांला नोङो बुरबक नों सिरिथा नों सारि सिङाव हाबनानै मा खालामबाय था हा नों सारि गाननानै बेरायबाय था बुरबक साला दिनैनिफ्राय नोङो रावनिबो सायाव भिडिअ' दा बानायसै हा जों बर' मानसिनि सायावहाय जों बर' हारिनि सायावहाय बर'फोरनि सायावहाय नोङो जेबो भिडिअ' दा बानाय नोंहा बै बानायलाबाय सारि गानलाबायनानै बुरबक मा सिदानि खोथा बुंनो फैदों बेवहाय थ' रायजो राजा नोंथांमोन बे बड'लेण्ड टाइगार सैमा बुन्दा मोसौ बोरायनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय आरो ना फान्थाव सिखावनि सायावहाय हा नाफाम सिखावनि सायावहाय सारि सिङाव हाबनानै सोलाग्रानि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्ट होबानो जाबाय आरो ना बोरमा जाम्बाया साला सारि गाननानै बेरायग्रा मानसियानोसो साला उल्था प्रान्जलखौसो माने सारि गाननानै बेरायना माबानानै बैयाव फैसा मागिहै माहै जालुकबारियाव होनलाबायदों बुरबकआ जों रायजोआ मानिगोन नामा जों नुवाखै नामा नोंखौ हा जों प्रान्जलखौ मा मावगासिनो जों नुवाखै नामा प्रान्जल ब्रादारा जोंना बर' हारिनि थाखायनो बेसेबां खोथा बुङै बर' हारिखौ फोजाखांगासिनो नों मिथिगौ नामा बुरबक नों बायदि उल्थां फाल्थां होनग्रा नङालै प्रान्जला मिथिबायना नोंसोर सारि गाननानै साला बेरायग्रा हा नोंनो मागिहै बुरबक सारि गाननानै नोंसोर सारि नोंनि हिन्जावनि मेरला सारि दङ गानलाबाय बुरबक हा जाम्बा फान्थाव गेसाव रायजो राजाफ्रा मिथिखाजोबो नों माबायदि मानसि प्रान्जला माबायदि मानसि मिथिबायना थ' लोगोफोर नेक्स्टआव दंबावो गुदुं गरम आरोना गुदुं गरमनि सायाव आं एसे बुंनोसैलाय आरोना माने खयनो बिनायाव खयनो होबायनो होग्लि जानानै माने गारजाबाय आरोखि ना थ' उनावहाय बुंबाय बियो हा ओइ सेंग्राफोर ओइ हौवाफोर नोंसोर मानो खयनो बियोलै खयनो बिखांनानै खयखांनानै मानो गारो
बिदि होनदों मानो फैनो बियोलै फैखांबा मानो गारो ओमफ्राय मानो ब्रेकआप खालामो जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय रोन्दाफोर बुन्दा दाउला बैथाला नोंहा मिथिखानानै मा बालनो होनांगौ हा नोंनि गुदुंखौहाय नोंहा साबधान गैया नामा दा संसाराव मा सोलिगासिनो नोंहा मिथिया नामा अनेक नुबाय अनेक गारजाबाय अनेक बायदिसिना जालांबाय हा नोंहालाय मानोथो होनांगौ बिबाखि होयो नामा बै नोंनि गुदुंखौ नोंनि गुदुङा दाम गैया नामा खोथा बुंनो फैदों बेयाव साला बिबानो होनाङा इयुनाव आरो होनांला बेफोरबायदि जे होबाय गावखौनो एसे साबधान थादो गासिबो एसे साबधान थादो मोजां दोनदो नोंनि गुदुंखौ आलो आलो हा नों बिदि बिलाबायबानो होलाबायबालाय नोंनि गुदुङा सेवखागोनखाना हा आरो बेबायदिनो सोलिगासिनो नुखानानै मानोथो होनांगौ हा सोलाय हा बेफोरखौलाय नुखादों दा नों गाव गावनि लाइफखौ बयबो साबधान थानांगौ बेफोरबायदि होलाबायनाङा बेफोरबायदि जालायलाबायनाङा हा बिदि गुदुंजों खेला गेलेनाङा देन्थाजों खेला गेलेनाङा मिथिबायना गावखौनो एसे साबधान लाखिदो हा दानि जुगावहाय गोबां जाबोगासिनो गोबां जों नुबोगासिनो हा दा गाव गावनो जेनेबा बयबो साबधान थाबानो जाबाय हा गुदुंजों बिदि गेलेनाङा देन्थाजों बिदि गेलेनाङा हा सम जायोबा गेलेनांगौबा हा सम जायोबा हाबा जा हा माने बेफोरबायदि जानला मानला टाइमावनो बिदिनो बिबानो सोरबा ओइ हरलै नोंनि गुदुङाव सोनो होनबानो सोनो होनाङा आरोखि ना दा खोथाया बेसो दा नोंनिसो गोरोन्थि नोंहा मानो होनांगौ बिबानो खि होयो नामा नोंनि माला दाम गैया नामा नोंनि गुदुङा दाम गैया नामा हा मानोथो खुग्लि जानानै गारजालाबायनांगौ जाखो हा थ' लोगोफोर रायजो राजा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय हरबानो जाबाय आरो ना हा आंथ' सानो बेफोरबायदि दाजा हा दा मोजां गाव गावनि लाइफखौ हा एसे सेफ लाखिबानो जाबाय आरो ना बिदि बिनायफ्राव जानला मानला गुन्दा मानसिफोरबो थानो हागौ ना बेफोरबायदि होलाबायनाङा हा नोंनो साबधान जा मिथिबाय बिदि बुंनो दा फै हा आं गोबाव खालामला आं बांद्राय बुंला जे बुंबाय आरो ना ओमफ्राय बिदि दाजासै हा थ' लोगोफोर आङो बांद्राय बुंला जायफोर आंनि चेनेलखौहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनाय बायदि आरो ना बेखिनियावनो माने बुंनानै फोजोबनाय जाबाय दोनथ'नाय जाबाय बिदाय लानाय जाबाय आरो ना